Oke, oke. 15 Agustus ini. Happy Independence Day. Happy Independence Day. Happy Independence Day. Kali dari sini sih. Happy Independence Day. Independence Day. आलासिमोरै हाब्रु जानाय दंखायो बे जोंनि हाबाफारिखौ मावफुंलांनो थाखाय आरो लोगोसेनो बेनि जोंहा गिबियावनो हारिमुआरि फिल्फिलाखौ दिहुननाय जागोन दानिया जोङो आलासि महरै सायख'नो नागिरदों आरो लोगोसेनो गांसे आर'नाइ फालिजों मान बावनो थाखाय लाइमोन हान्जानि जोंनि बारग' आफादगिरि दिपक औवारिखौ बरायनानै गुरै खावलायहरनाय जाबाय। दानिया दङ जोंनि हारिमुआरि फिल्फिलाखौ दिहुननाय बिथां मानगोनां दारेन गयारिखौ जोंनि बे फिल्फिलाखौ दिहुननो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। लोगोसेनो जोंनि बारग' आफादगिरि दिपक औवारिखौ हेफाजाब होनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गासिबो सालाम लानो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय आरो लोगोसेनो हारिमुआरि मेथाइ एबा संबिजिरनि मेथाइखौ खननो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। आं इयाव थांग्रोनि सालाम लानांगौ गासिबो आं थांग्रोनिफ्रा आं माबाना सालाम लाबासो लानांगोन ना 1 2 भारत माता की जय जय बर' हारिनि जय जय बर' हारिनि जय जय बर' बिमानि जय जय भारत बिमानि जय जय भारत बिमानि जय जय भारत माता की जय भारत माता की जय दानिया जोंहा नैथि हाबाफारियावनो दं आलासिमारि हांख्रायजानाय बिथां दारेन गयारिखौ जोंनि बे 15 आगस्तखौ लोब्बा लाखिनानै फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। दिनैनि नैबे खासिबारि गेलेग्रा फोथाराव दिनै नैबे खासिबारि लाइमोन आफादनि दैदेननायाव भारत हादरनि उदांस्रि सानखौ लानानै दिनै जेरै 15 आगस्ट खालार दिनाव नैबे 15 आगस्टनि फिरफिला उरायहोनाय हाबाफारिखौ लानानै जेरै खुंनायाव दिनै
जोङो जेरै फिरफिला उरायहोनायनि हाबाफारि आखायाव लानानै दिनै जोङो नैबे भारत उदांस्रिनि 15 आगस्तनि 73थि अर्थात 74 ना 74 खेब फिरफिला उरायहोनायनि हाबाफारि आखायाव लानानै दिनै जोङो आबुङै भारतनि बे उदांस्रि सान हाबाफारि खुंनायाव दिनै फिरफिलाखौ उरायहोनाय जाबाय आरो लोगोसेनो दिनैनि नैबे भारत उदांस्रि सान फोरबो फालिथायाव नुजाथिफैनो हानाय जोंनि बे खासिबारि गामिनिनो मानगोनां सिबिजाथाव रायजो राजा आरो लोगोसे आंनि अनजालि बैसोआव फिसा सोमोन्दोनि अर्थात फंबाय बिनानाव सोमोन्दोनि लाइमोन हानजा नोंथांमोननिसिम आङो गिबियावनो आंनि गोरबो सिंनिफ्राय आंनि हाजासे खुलुमनाय सिबिनाय मान बावनायखौ आं जासिबाय। दा दिनैनि नैबे 15 आगस्ट अर्थात इन्डियान भारत उदांस्रि जिथु इन्डिपेन्डेन्स डेखौ लानानै दिनैनि नैबे फिरफिला उरायनाय हाबाफारियाव जेरै आंखौ फिरफिला उरायनायनि जिखिनि हाबाफारि बेखौ मावफुंनो थाखाय जेरै आंखौ हांख्रायदों दा बेयाव आङो दिनैनि बे फिरफिला उरायनाय हाबाफारिखौ फैनानै मावफुंसारनाय जाबाय। दा बिनि उनाव दिनै आंखौ फंनैसो बिबुंथि लाखिनो होनायलाय आङो जायखिजाया जाबाबो जायाबाबो फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय आं आखायाव लाबाय। जायखिजाया भुलबो जानो हागौ। मोनसे समाव जेरै भारतआ जेरै ब्रिटिशनि सिङाव दंमोन, दा जोंनि हयथ' खायसे जोंनि बोराय बुरैफोरा मोनथिया जानो हागौ, नाथाय दानि आथिखाल मुगायाव जोंनि जिथु लाइमोनफोर जेरै सेंग्रा सिख्ला गोबां शिक्षा मोननाय मानसिफोरा मिथिगौ जे मोनसे समाव ब्रिटिशनि सिङाव जोंनि भारत हादरा बेसेबांबा बोसोर मालायनि सासनाव दंमोन। जोङो बै ब्रिटिशफोरनि सिङाव थानानैनो बेसेबांबा भारतनि मानसिफोरा सा जारला जानानै थानो गोनां जादोंमोन, भुगिनानै थानो गोनां जादोंमोन। दा बिदिनो मोनसे समाव महात्मा गान्धीनि दैदेननायाव जेरै माखासे भारतनि माखासे गोरों गोरा पन्डितफोरनि दैदेननायाव जोंनि भारतनि गासै गुबुन गुबुन हारिनि जेनेबा आदिबासियानो जा, बर'आनो जा, असमिया, गार', राभा सोब जिखिनि सम्प्रदायनि थारमाने जाथिया बिथांमोननि दैदेननायाव खौसे जानानै सोमावसारदोंमोन। बे सोमावसारनायनि गेजेराव भाइलेन्स एन्ड नन भाइलेन्स जेरै हिंसा आरो अहिंसा मोननै थारमाने मा जादोंमोन, आन्दलनकारि जादोंमोन। दा बिनि उनाव बेसेबांबा गोबावनिफ्राय आन्दलन खालामबोनानै भारतआ 1947 अर्थात 1947 सननि 15 आगस्टआव उदांस्रि जादोंमोन। दा बिदिनो फैयै फैयै दिनैसिमहालागै जोंनि भारतनि बे उदांस्रि सान फालिनाया दिनै 74 खेब अर्थात 74 थारमाने 77 बार खेब थारमाने फालिबोबाय थानाय जाबाय नै दिनै बे बोसोरालागै। गतिके बिदिनो थिग भारत हादरनि गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीफोराबो दिनैनि नैबे गुबुन गुबुन जायगा दाब दाब जायगायाव आसाम, बेंगल, अरुणाचल जिखुनु माबायावनो जोंनि भारत हादरनि जायगायाव थानाय जेब्ला गुबुन गुबुन जातिनि सम्प्रदाय मानसि दं बिथांमोनाबो दिनैनि नैबे जिखिनि भारत स्वाधीन अर्थात इन्डिपेन्डेन्स डेखौ लानानै
15 आगस्तखौ लानानै बयबो जाथियानो जेरै फिरफिलाखौ उरायहोगोन थिग बिदिनो बे भारत हादराव जे गावबागाव गुबुन गुबुन जिबिलाक जाति दं बे जातिफोरा जे जोंबो भारत हादरनि मोनसे नागरिक सिटिजेन हिसाबै जोंहाबो बे भारत हादरनि उदांस्रि सान फालिनायाव जे मोनथाय अर्थात जाति हिसाबै गावबागावनि राव भाषा हारिमु कला कृष्टि बेफोरखौ दिन्थिफुंगोन अर्थात दिन्थिफुंनायनि मोनसे बयनिबो हारिनि गेजेराव मोनसे हाबाफारि लायो नाथाय नैबे आथिखालनि मुगायाव जेरै बुहुमावनो साग्लोबसारनाय COVID-19 नि जाहोनाव दिनै जायनि जाहोनाव दिनै आनलाखि हिसाबै दिनैनि नैबे भारत हादरनि जिखिनि उदांस्रि सान 15 आगस्ट बेखौ हयथ' गोबां जायगायावनो फालिनायनि थाखाय माखासे प्रब्लेम फैदों अन्य बोसोराव जेरैहाय बायदि स्वाधीन भारतनि जिखिनि उदांस्रि सान बेखौ जिबायदि डिसिप्लिन भाबै फालिबोदोंमोन अर्थात फालिबोबाय थायोमोन नाथाय एबारनि बोसोराव आगोलनि बायदि जेरै फालिनांगौ बेबायदि फालिनो हायाखै थारमाने खम माने डिस्टेन्स ससियेल डिस्टेन्स लानानै खम माने जनसंख्याखौ लानानै बेयाव फालिनाय जायो जेरै सालबारि साब डिभिजननि आन्दारावबो थिग बिदिनो आं मैया नुबोदों आगोलाव जेरैबायदि मोनसे माने कन्डलेन्स माबा खालामनानै मोनसे प्रसेसन लानानै जेरै फालिबोदोंमोन नाथाय बिदि हायाखै दा थिग जोंबो जेरै खासिबारिनि बे गेलेग्रा फोथाराव जों जेरै ओइनि बोसोरनि बायदि जानायमोनबा जोंबो एबार माखासे प्रग्रामखौ लानो हागौमोन दा नाथाय जायनि जाहोनाव जों दिनै बेबायदि माने हाल-सालनि थाखाय बेबायदि फ्रि जानो हाया ससियेल डिस्टेन्स लानांगौ दा बेनि थाखायनो दा जोङो माखासे गभर्नमेन्ट नियमखौ फालिनानै सोलिनो गोनां जायो जिहेतु अर्डार माने इन्डियान गभर्नमेन्ट हम मिनिस्ट्रि अफ हम एफेयार्सनिफ्राय मोनसे अर्डार हरदों जायखिजायानो जा दा जोंबो दिनै टेकनिकलिबाबो दिनैनि नैबे भारत उदांस्रिनि सान 15 आगस्तखौ बेखौ फिरफिलाखौ उरायना होनाय जाबाय दा थिग बिदिनो जोंनि भारत हादरा बे समनिफ्रायसो दिनै उदांस्रि जानानै जों गावबा गावनि जायगायाव जेरै भारताव गावबा गाव जातिनि मानसिफ्रा जेरै गावबा गावनि हारिमु राव भाषा सोलोंथाइ फ्रि भाबै लानो हादों आरो लाबोगासिनो दं नाथाय जोङो बर'निफ्राय बै समनिफ्राय जिखिनि जोङो जिबायदि हयथ' जेब्ला भारतआ स्वाधीन जादोंमोन बे भारत स्वाधीन जानायनिफ्राय जों जिबायदि मैखोम मोनसे जाति हिसाबै जोंहा मोनसे जेरै राव भाषा हारिमु थाखानाय हिसाबै जों हयथ' दावगानांगौमोन बे समाव जों दावगानो हायाखैमोन नाथाय मोनसे समनि उनावसो जेब्ला मोनसे गुबुननि माखासे जेनेबा गुबुन जातिनि जिखिनि माखासे गाज्रि मोनसे फेक्टरा नुजाथिदोंमोन बेनि उननिफ्रायसो जोंनि माखासे गोरों गोरा मानसिफोरनि गेजेरनिफ्राय मोनसे मा लाबोदों स्ट्रागल लाबोनानै दिनैसिम नै बेखिनि 2020 सनालागै जोङो दिनै बर'नि गेजेराव जिखिनि जों दावगानो हाबाय दा जायखिजाया दा बेनि गेजेराव जोङो बर' हारि हिसाबै जोंनि बर' जाथिया भारत हादरावनो मोनसे नागरिक हिसाबै जोङो जुदि देरहासार जानो गोनांबा बा गावखौनो जों जुदि भारत हादरनि गेजेराव जों जुदि जाति हिसाबै गावखौ गोजौआव दैखांलांनो गोनां जायोबा होमबानिया जोंनो नांगोन जोंनि गेजेराव मोजां क्वालिटी एडुकेशन अर्थात मोजां क्वालिटी एडुकेशन होननानै बुंनो थाङोब्ला जेरै
जोङो गावनि बिमानि रावजों गुबुन गोरोंग्राफ्रा बुंदों आं बेखौ माबा खालामदों जेरै गावनि बिमानि रावजों एलपिनिफ्राय फरायनानै जिखिनि शिक्षा मोजाङै आर्जन खालामनो हागोन बे जेरै फरायनानै जेनेबा बिमानि रावजों मोजाङै मोनसे साबजेक्टनि जिखिनि लेसन बेखौ मोजाङै बुजिनानै जि स्टुडेन्टआ इनि कुइसन एन्सारखौ मोजाङै माबानो हागोन क्रिटिसाइज खालामनो हागोन एनालाइज खालामनो हागोन थिग बिदि मोनसे जानांगोन आरो उनाव जेरैहाय बिदिनो जेनेबा इंलिश जिखिनि लेंगुवेज बे इंलिश लेंगुवेजखौ आसलते जोंनि बर' मिडियामनि जेब्ला खायसे फरायनाय गथ' दङ बे बर' गथ' फरायनायफोराबो उनाव जेब्ला कलेज बा हायार सेकेन्डारि मोनसे लेभेलाव थाङो आसलते रोंगौ आरो बे जाहैबाय गावबा गावनि फरायनाय बा गोसोनि सायाव जायो बियो दा जेरै बुंदो क्वालिटि इडुकेसनाव जों जेब्ला जोंनि बर' बिमानि रावजों जोङो जुदि मोजां क्वालिटि इडुकेसन जुदि लानो हायाबा उनाव जोङो जेरै किसुमान ACS बेबायदि जिखिनि IPS अफिसार जाहैनाय बिदि किसुमान माबायाव खम जाहैगोन बेखौ किसुमाना बुङो जायखिजाया जेनेबा जोंनि जिखिनि नैबे खासिबारि गामियाव जेरै आगोलनिफ्रायनो दिनैसिमहालागै जिखिनि शिक्षानि अबस्थायाव अर्थात शिक्षानि मानदन्दआव जों जिखिनि आवगायनो हाबाय जेरै सासे बुंनो थाङोबा डक्टर फरायबाय थानाय सासे गथ' ओंखारबाय दा बिदिनो जेरै किसुमान कमार्सआव फरायबाय थानायबो गथ' दङ जेरै BSc फरायबाय थानाय गथ' दङ थिग बिनि बादैबो जिबिलाक फरायसा दङ बे फरायसाफ्रा गावबा गावनि जिखिनि प्लेन्स एन्ड एम्सखौ लानानै जुदि इयुनाव गावबा गावनि जिखिनि शिक्षा बे शिक्षाखौ जुदि लायोबा होमबाने बेनि गेजेरजोंसो जोङो जुदि मोजां शिक्षा क्वालिटि इडुकेसन जुदि जानो हायोबा होमबानिया उनाव जोङो मा जाहैगोन मोनसे बर' जाथिनि गेजेराव जे अफिसार माखासे ओंखारहैगोन होमबानिया बेबायदि जाहैयोबा होमबानिया जोंबो भारत हादरनि गेजेराव जों बर' जाथिया मोनसे सिभिलाइज मास्टार रेस होननानै मोनसे सिनायथि मोनगोन दा बेखौनो आङो नैबे 15 आगस्टनि उदांस्रि सान फालिथाय फोरबोनि गेजेरजों आङो जायखिया खावलायदों जे हास्थायो जे जोंनि खासिबारि गामिनि जेब्ला फरायसुला फरायसुलि बिथांमोना जाहाथे जे समखौ ओरैनो थांहोआबालासिनो गावबा गावनि जिखिनि शिक्षानि सायाव जिखिनि फरायनांगौ लिरनांगौ टाइम टेबोल हिसाबै जिखिनि गावबा गावनि फरायसानि डिउटिखौ खालामनांगौ बेखौ खालामनांगौ आरो मानो होनबा दिनै माखासे जिबिलाक हाई स्कुलनि मास्टार बा एलपिनि मास्टार बर' मिडियामनि बिथांमोना जे बोसोरनि उनाव बोसोर रिटायार जाबोगासिनो दं जुदि जोंनिफ्राय बेबायदि मोजां जुदि क्वालिटि इडुकेसन जुदि फरायसा जानो हायाबा होमबानिया बे पस्टखौ सोर लागोन दिनैसिम फ्राय बहुद बिदि खालि पस्ट जानानै दङ जेरै कलेजावनोथ' माखासे जेरै हायार सेकेन्डारियाव हाई स्कुलाव बेफोरखौ दाथ' बुंनो थाङोबा सासे मानसि आंनो इयाव माने खै बोसोरनि उनाव पेन्सन जाजोबसिगोन बिथांमोना जुदि पेन्सन जाजोबोबा होमबानिया बे पस्टखौ लानो थाखाय सोर मानसि फैगोन इयाव गुबुन गोजाननि मानसियासो फैगोन जोंनि जायगानि मानसियानो जुदि बेयाव थिग बिदि जेरै नांगौ बायदि क्वालिटि जुदि सोलोंथाइ लानो हायोबा होमबानिया इयाव निस्सय मोनगोन दा जोंनि गेजेराव ओंखायनो जिबायदि सोलोंथाइ लानो गोनां बेबायदि लायोबा
जोङो निश्चय जोंनि नैबे भारत हादरनि गेजेराव जेरै जोङो बिएससिनि उनाव जेरै बिटिसिनि उनाव दिनै बिटिआर जानो थांदों थिग बिदिनो जिखिनियाव फैगोन बेबायदिफोरखौ जों उनाव मा खालामनो हागोन फुल फ्लेजेड खालामनो हागोन बिदि माखासे जुदि सोलोंथाइ गोनां जुदि गथ' गथाय ओंखारोब्ला होमबानिया बेखौ खुंनो थाखाय जोंनि गेजेरावनो माखासे खामानि मोनगोन दा ओंखायनो आं बेनि गेजेरजों मा बुंनो दा आं बेखिनिखौनो बुंनो थांदों दा आं हयथ' माखासे किसुमान माबा खालामाखै आं दा बेखिनिनि गेजेरजोंनो बेखौ बुंनानै आरो लोगोसे आंनो बेखौ बुंबावो जे जोंनि जिखिनि हिमालय आफांनि साहा खोलाहा जोङो जेरै आफाङावनो मोखाङावनो जेरै जोङो बर' जाथि हिसाबै जेरै रायजो जानानै दङ लोगोसे हिमालयनि मोखाङाव दङ मानास हाग्रामा बे मानास हाग्रामानि आफाङावनो जों दङ लोगोसे एटाच जों बर' रायजो बा बर' गामि बेसेबांबा बेखौ नायनो थाङोबा जोंनि ओनसोला बा जोंनि बर' रायजो बा गामिया बेसेबांबा समायना जेरै मोखाङाव दङ हिमालय हाजो बे हिमालय हाजोआवनो मौसुमि बारा फैनानै जेरैहा बेनि गेजेरजोंनो जेरै मानासनि हाग्रामानि जिखिनि आबहावा बेनि गेजेरजों जेरै अखा बांखा हायो थिग बिनि बारहावाया जोंनि देहानि थाखाय बेसेबांबा गोजोन लाबोयो अक्सिजेन बारहावाया थिग बिदिनो बे मानास हाग्रामायाव जोङो जेरै गोदोनिफ्रायनो रायजो जाबोगासिनो दङ मानास हाग्रामाजों लोगोसे दा बेयाव जोङो जोंनि जिबिले साखाथि फाखाथि थानाय बर' गामि बे बर' गामिया जोङो जिबायदि सुबिदा मोननांगौ बा बेखौ मोननो हायाखै दा ओंखायनो आं बेखौ खावलायो जोंनि लाइमोनफोरा जेरै इडिसियानो जा बा लाइमोन हानजायानो जा जोङो बेखौ बे हानजानि गेजेरजोंबो किसुमान जेरै जोङो डिपार्टमेन्टआव थांनानै किसुमानखौ जोङो जे जोंनाव ओरैबायदि बेखार दं बा गोरों गथ' दं जोङो दाने पस्टखौ होनांगौ बेबायदिखौ जोङो डिमान्ड खालामनो हायो आरो बेबायदि सुबिदाखौ जों लानो हानांगोन दा ओंखायनो आं दिनै 15 आगस्टनि गेजेरजों बेखौ गासै लाइमोन बिथांमोननिसिम बेखौ खावलायदों दा जों बेबायदि खामानिखौ मावनो हानांगोन बेबायदि जुदि खामानि मावनो थाङोबा जोंनि गेजेराव मा नांगोन एक्टिभ नांगोन एभ्रिथिं साइडनिफ्राय एक्टिभ जुदि जायाबा खिनि खामानिखौ मावनो जायनि जाहोनाव दिनै एक्टिभ गैयिनि थाखायनो जोङो बेबायदि सुबिदाखौ लानो हायाखै बेखिनि सुबिदाया दं आरो जोंनियाव नाथाय जों एक्टिभ गैया दा जों एक्टिभ जानो नाजानांगौ आरो बिनि बेबायदि एक्टिभखौ जों जानो गोनांबा बोरै खामानि माबा खालामनांगोन बेबायदिखौ जों जुदि नागिरोबा जानो हायो आरो दा बेखौनो आं दिनैनि नैबे 15 आगस्टनि उदांस्रि सान फालिनायजों लोगोसे बेखिनिखौनो बिबुंथि लाखिबाय दा बेयाव माबा मोनसे गोरोन्थि जुदि जादोंबा जाहाथे खेमाय मानो होनबा आं बेबायदियाव गामियाव ओरैनो बुङोबाबोथ' आं बिदियाव खुनु लेक्सार लाखिफेरनाय जायाखै आरो आं किसुमान पइन्ट्स आउट खालामनाय जायाखिसै किसुमान पइन्ट्स आउट खालामनानै जुदि बुङोब्लासो किसुमान खोथाफोरा बहुत माने माबाखौ बुंनो हायो आरो जायखिजाया आं बेखिनियावनो बुंनानै दिनैनि नैबे 15 आगस्टनि जिखिनि फालिथाय फोरबो बे फालिथाय फोरबोआ जों लोगोसे जोंबो नैबे भारत हादरनि गेजेराव जों बर' जाथिया बर' जाथि हिसाबै जोङो जाहाथे आलो गोजोनै जोङो अरायसम जोंबो नागरिक हिसाबै थांनानै थानो हायो बेखौनो आरो जोंनि गेजेराव माखासे जाहाथे सान्थिया फैयो बेखौनो आसा खालामनानै लोगोसे आरो उनावबो जोङो जाहाथे बेबायदि 15 आगस्टखौ बोसोरे बोसोरे खुंबोबाय थानो हाथों बा जाहाथे खुंबाय थानो हायो
बेखिनिखौनो आङो आसा खालामनानै दिनैनि नैबे उदांस्रि सान फालिनाय फोरबोनि गेजेराव जोबनायाव आङो दिनैनि नैबे फालिथाय 15 आगस्टनि जिखिनि फिरफिला उरायनाय हाबा दिनैनि बे खासिबारि गेलेग्रा फोथाराव जमा जाफैनाय गासिबो लाइमोन हान्जा आरो लाइमोन हान्जाजों लोब्बा लाखिनानै हेफाजाब होफैनाय रायजो राजायानो हक उन्दै उन्दै जा जि फरायसा फरायसुलिफोर आरो आंनि गेदेरफोर सोरबा दङब्लाथाय बिथांमोनखौबो आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंखौ बुंनो होनायनि थाखाय आं साबायखर जासिबाय आरो लोगोसे लाइमोन आफादा लिंहरनानै आंखौ बुंनो सुबिदा होनायनि थाखायबो आं बिथांमोनखौ साबायखर बावबाय दा जाहाथे आंहा बेयाव एसे बुंनो गोनां दङ होननानैबो आं सानखायाखैमोन आरो आं सम गैया होननानै आं थाया होननानै सानदोंमोन खिन्थु जा फोरोंगिरिया ओरै फरायसालिनि आफादगिरिया बुंनायखाय आं होमबा ओरैनो थांनानै नुजाना होनना फैदोंमोन आं जा हक बेफोर थांथोंसै दा दिनै 15 आगस्टआ जाहैबाय मा जों 15 आगस्टखौ मानो फालिनांगौ जाखो बा मानो फालिदों बेनि थांखियाथ' बहुद दं जों जुदि जोंनि जाति हिसाबै दहाय जा जि बुंगिरिया बुंदों जाति हिसाबै थाङोबाथ' जों बहुद पुराना मानसि जों 1830 सनाव जोंनि राजा गबिन्दआ बर' राजानि जोबथा राजाया गथ' गथाय गैयिनि खार'नै जोबथायाव इंराजफोरा गावसिनि आखायाव लांदोंमोन ई समावनो बर' राजाफोरा 600 बोसोरनि बारा रायजो खुंदोंमोन होनबा 1880नि उनाव खैस' बोसोर जाबावखो बेफोर बहुद साननो गोनां बाथ्रा बेफोर थांबाय बेनि उनाव फैयै फैयै जेब्ला 1936निफ्राय साइमन कमिसन फैयो बे समनिफ्राय बर'फ्राबो एसे गोरों ओंखारनो हमदों कालिचरन ब्रह्ममोननि दैदेननायाव बेबायदि फैयै फैयै आरो गोदानै जाफिनबाय बेनि उनाव जोंनि गेजेरावबो आदित्य माबा रुपनाथ ब्रह्ममोननि दिननिफ्राय आरो MLA मन्थ्रि जानो हानाय मानसि नुजाफैदों बेनिफ्राय जोंहा जांख्रिखांनाया फैदों बर'फोरनि गेजेराव बेबायदि जांख्रिखांनायनि गेजेरावनो दिनैनि महराव लाफैदों बर'फोरनि समाजाव आरो बर' थुनलाइ आफादनि जोनोम जानायनि उनाव जोंनि जि फरायनायनि जि गुनगत थांखि मान बे जौगाखांबोदों आरो बेनिफ्राय जातिनि बा हारिनि साननानै गोसो गोहोआ जोंनि गेजेराव बेरखांफैनायनि खार'नै जों दा दिनैनि अबस्थायाव फैदों दा बे जियानो जाथों इंराजफोरा 1830 मायथाइनिफ्राय जोंनि बर' रायजोआ जिहेतु डिमापुराव दंमोन नालाय माइबंमोननि समाव बेनिफ्राय जोबनानै बिसिनि आखायाव थांनाय लोगो लोगो जोंनि जातिफ्रा सेरखाय बेरखाय जायो आरो बिभिन्न जायगानिफ्राय गुबुन गुबुन मानसिफ्रा रेल खारनाय लोगो लोगो 1930आव खारदों 1830आव खारदों रेला बे समनिफ्राय जों बुंथावा गुबुन गुबुन जातिया भारत सोनाब रायजोनिफ्राय फैयै फैयै जों जायगायाव हाबफैदों आरो हाबफैनानै नुबाय जोंनि बर' मानसिफ्रा बे समाव जिहेतु टाउन सहराव थाया नालाय बिसोर रेल स्टेसनफोराव गोबां बेफार खालामफैबाय न' खाफैबाय आरो गावसोरनि जाति गुथि लिंबोनानै बारायफैबाय जायनि खार'नै जोंनि अनजिमा दिनै खम जालांदों आरो इयाव मोनसे खारन दंबावो खम जानायनिबो बेनिफ्राय इसोर फैनानै ओजानिफ्राय गावसोरनि मानसि लाफाजोबनो हायैनि जोंनि मानसिफोरखौनो हाबा खालामनानैबो बहुत मानसिया जोंनिया गुस्लायलांदों जेरै मुसलमानफोर दा जों बुङो गैरा मुसलमान इसोरसो जोंनिफ्राय जानाय जेब्ला गैरा मुसलमानफोरा जोंनि भारताव जोंखौ गाग्लोबनो फैयो आसामखौ होमबाना बिसोरनि सान्थ्रिफोरा दै मोनलोङा नालाय जोंनि बर' न'खरफ्राव हाबो जि बर' न'खराव हाबबाय समाव मुसलमानफोरा हाबनाय लोगो लोगो जोंनि मानसिफ्रा बे न'खरखौ एरख'यो गामिखौनो एरख'यो होनबा बिसोरो निजेनि जातिनि धर्मखौ गारनानै मुसलमान हाबनो गोनां जायो बेबायदियाव जोंनि जातिया गोमालांदों इजियानो जाबाय थांबाय बिदिनो थांना दा आंनि बुंनांगौ ओरै बे समाव जुग जुग जोंनि मानसिफ्रा शिक्षायाव गैयामोन नालाय जों दावगानो हायाखैमोन बेनिफ्राय शिक्षाया जाबाय जोंनि सोलोंथाइया फैबाय जों रोंबोबाय जों राबोबाय जों समाज दाबाय आफाद दाबाय दानानै जों दा दिनै अबस्थायाव फैनायनि उनाव दा जों बे अबस्थाखौ जों लांबाय थानो हागोन ना हाया जों बेखौ साननांगौ आरो साननायाव बहुद लामा दं दहाय बुंदों जों सोलोंथाइल'बो नङा सोलोंथाइयाथ' गुनां सोलोंथाइया सोलोंथाइनि उनाव आरो बहुद दं जों प्रिथिबियाव बा बुहुमाव जोंखौ मिथिनांगौबा दा बेनि खेथ्रआव दा ओंखारफैदों दा जों नुबाय जों खोनाबाय नुबाय टिभिफोराव बा दा आजिखालिथ' इउटुब बा फेसबुक माखौ नुनो हमदों गेलेनाय बारनाय बेनिफ्राय हमनानै गाव जिखिनि रोंनाय बे रोंगौथायखौ लानानैबो जोंनि मानसिफ्रा प्रिथिबियाव निजेखौ खिथिनो हमदों जेरै मोसानायावबो बर' मोसानाया दिनै खेराइ मोसानायखौल' बुङाखै आं बेनि बादैबो बेक्तिगत जों कमप्लिट खालायनानै मासुम नार्जारिमोन बायदि बा पन्डितामोन बायदि
आरो नङाबा नै दा निकितामोन बायदि ओमफ्राय अनेक दंबावो थाइलेण्डफोराव थांनानै प्राइज लाबोनो हानाय रोजाबनानै बेबायदि जोंनि गेजेराव फैदों आरो बेबायदि जानांगौ जों ओंखायनो सानो जि जोंनि सोलोंथायाल' नङा सोलोंथाइजों लोगोसे जोंखौ माहारि हिसाबै बा जों जे बर'फ्रा गोरों एक्सपार्ट दं बेखौ खोथायनो हिसाबै जोंहा लामायाव अनेक दं जेरै धेनु गावनायफ्रावनो दा अनेक ओंखारबाय खारनायावबो ओंखारबाय हिन्जावफ्रानो बहुद दं खारनायावबो धेनु गावनायावबो दं आर्चाराव बेनिफ्राय बक्सिङावबो दं बक्सिङावथ' दा हासारनाय जाथियाथ' बिदि गैया जाति हिसाबै सानोबा बर'आव दं खिन्थु हासारनाय मोनसे जाति गैया इसोरो बिभिन्न जायगानिफ्राय फैनानै आसामाव थाफैनानै इसोरखौनो जों हारसा होनना बुङो थारमाने हारि फिसा ओंखायनो इसोरा जाति गैया आरो इसोर जिहेतु सरकारा गावसोरनि आखायाव दं नालाय किसुमान चान्सखौ इसोर मोननाय गावनै इसोर सुबिदा मोननानै किसुमान चान्सखौ लानो हादों दा हिमा दासआ जों बुंनो थाङोबा हासार होनना बुंनो हाया जोंखौ दास मोनसेखौ बे जों गुस्लायनोबो जानो हागौ इनि देहानि गाथुनिया आसल हासारजों मिलाया बे बाथ्राया बेलेग बाथ्रा आं इयालागै थाङा दा ओंखायनो आसामाव जिखिनि माबा दं जि गेलेनायानो हक बा माबानो हक शिब थापामोन इसोरथ' हासार होनना बुङो जोंथ' हासार नङा नेपालि मानसि ओंखायनो बेबायदि जाति गथ' सानोबा जोंनि मानसिजों हाया आरो जों बेखौबो दुगानांगौ जेरै जापानफोरा हायोबा चाइनाफोरा हायोबा इसोर पृथिबियाव गेलेनायनिफ्राय हमनानै जिखुनु खामानियाव इसोर सब खामानियावनो आगबारा आरो माबा मा होनो आमेरिका बायदिजों साइलेन्स खालामनो हानाय जाति इसोरो हादर होमबा चाइनाजों बा थाइलेण्डनि मानसिफोरजों जापाननि मानसिफोरजों इण्ड'नेसियानि मानसिफोरजों किम जंनि जि मानसि उत्तर करियाफोरनि जोंहा डिफारेन्स गैया होमबा इसोर हायोबा जों मानो हाया जों हानांगौ आरो बेनि गावनो जों सोलोंथाइखौ नांगौ सोलोंथाइनिखौ जों मोजाङै लानो हायोबा जों बेफोरखौ बुजिगोन आरो बुजिबा नंगौथ' जोंनि जातिया इ माखायावबो दं बा इ माखा जोंनि जातिनि होमबा जोंबो मानो हाया दा बेनि गावनोथ' जोंनि मोनसेयाव जोंनि गेजेरावबो गोरों ओंखारफैनो हानाया बेनो जाहैबाय दा IPS फोराव बा ACS फोराव एबार अबसे ACS फोराव IAS आव एबार 2 जन बर' मानसि गैया 7 दंमोन 7 बेलेग जाति गोजा प्राय जोंनि मानसिया 2 3 मोनोमोन एबारल' गैया बे 2 जना जोंनि गावनाय आरो ओमफ्राय शिक्षाखौ आं बुंनो थाङोबा मोनसे आं दा खोनासंथावा जों खिन्थु जों बुंनो बायध' जादों सानजारिनो जों दा शिक्षायाव जोंनिखैनो हाला IPS IAS अफिसाराव बिसोरनो बांसिन जानो हमदों दा सानजा नोगोरखै थारमाने धेमाजि सिमोनसापुरिखै दा बेफोरखौ जों साननो गोनां दं जोंनिखिनि गथ'फ्रा मानो गोरों जाया खिन्थु एक्सपार्टआव नंगौ गोरोङाव मार्कआव गोरों दं खिन्थु बेफोर खामानियाव जों कम्पिटिसनाव हायाखै जोंनाथ' बाक्साया BTC नि गेजेरावनो श्रेष्ठ दा शिक्षितआव खिन्थु शिक्षितआव गोरोंबाबो बेखिनियावबो दावगाजोबनो हायाखै जों दा बेबायदि बहुद दं बेनिफ्राय आरो दिनै 15 आगष्टनि बाथ्रायाव आं बेखौ बुंनो सानो 15 आगष्टखौ मानिनाया बेयो भारतनि मोनसे संबिधाननि आन्दाराव सालायनाय मोनसे माबा बेखौ बोसोरफ्रोमबो भारतनि सिङाव थानाय गासिबो जाति जनगोष्ठिया भारतनि संबिधानखौ मानिना सालायो नालाय जों बर' हिसाबै बर'आबो जों बेखौ मानिना सालायनांगोन बे जाबाय आयेननि बाथ्रा बेनि आयेननि बेरेखा मावनो हाया आरो हेबुलि जों सोरनिबा बेलेगनि गादबनायाव जों सोरनिबा खोथा लानानै जों उन्दै जानानै बे खामानिखौ जों मावनाङा जों जोंनि जाति हिसाबै जों थांना थानो गोनांबा जाति हिसाबै खिथिनानै जों दिनै जेरै जों निजे रावजों रायज्लायनानै निजे रावै जों बेखौ माबानानै फालिनानै खिथिदों बेबायदि खिथिनो हानाय जानांगौ आं अन्यखौ बुंला ओमफ्राय फरायनायाव खिन्थु आं नुदों जोंनि गथ'फ्रा बे ओनसोलखौ जुदि सानोबा आं जेब्ला फैयो 87 फैदोंमोन प्रथम बेयाव बे फरायसालियाव ओमफ्राय बे गामियाव होमबाना जों मेट्रिक पास गैयानो 2 ना माल' जादों लोखि दंमोन आरो सासे लोखियाल' हासिमोन फार्स्ट 82 ओमफ्राय रावबो गैया फरायनायबो गैया बे समाव बे गामियाव दखानफोराथ' गैया लामाया बै लामानिफ्राय बैनिफ्राय फैनो हायामोन दा बेफोरखौ नुयोबा ओमफ्राय फरायनायखौ नुयोबा आं नुबाय बे जायगायाव दा फाल्सिगुरियाबो सोरबा खोनाबा बया मोनगोन खिन्थु फाल्सिगुरिनिख्रुइ बे गामिया खिन्थु बांसिन डेभेलप जादों जिखुनु खामानियाव आरो खौसेयाबो आं सानो बेलेगनिख्रुइ बारा दं आरो जों निजेखौ जों खोथिनांगौ जायोबा बेलेग गुबुननो खौसेया गोनां गामियाव सेंग्राफ्रा ज' जानांगोन बा बोरायफ्राबो सेंग्राफोरखौ हेफाजाब होनांगोन बेखिनि खामानिया थानांगोन आरो जेब्ला गाव जागोन आरो सोरबा गोरों जानानैबो जोंनियाव अहंकार जायो बेफोरखौ खाथि खालामनो दरकार गैया बा इसोरखौ लिंनो दरकार गैया सोरबा बोराय मानसिखौ माथो होनो दरकार गैया बा इसोरखौ दिननि बायदि आफादाव लिंनो दरकार गैया बेखौ सानलायनायबो दं आरो बिदि सानलायनो मोजां जाया जों बेबायदि खौसेयै फैनानै खौसेयै खामानि मावबा गासिबो बेलेगाबो मोजां नुगोन आरो बे आदर्शखौ बेलेगाबो लागोन आरो होमबाना बै गामिफ्राबो हयथ' उनाव बेबायदिनो एसे मोजाङाव फैगोन परिबेगा मानो मोजां जाया जाय उद्देश्यआव जोंनि खौसे गैया जाबाय
दिनै सेंग्राफ्रा बोराइफोरखौ मानिया बोराइफोरनि बाथ्राखौ सेंग्राफ्रा मानिया ओमफ्राय आरो न'फोरावबो बिमा बिफानि बाथ्रा मानिया बेफोरबो गेदेर गोरोन्थि आरो फरायनाय समाव सेथियानो जाबाय जों फरायनायखौनो गोसो होनांगौ अन्यखौ जों गोसो होनाङा ओमफ्राय फरायनायजों लोगोसे गेलेना थानांगौ गेलेनायखौ मानो नांगौ होनदों एक नम्बरावनो आंनिया जाहैबाय मा फिजिकेल फिटनेसखौ लाबोनांगौबा जोंनि गथ' गेलेनांगोन गेलेयाबा फिजिकेल फिटनेस फैयाबा खिन्थु साख्रि मोना साख्रि लानांगौबा एक नम्बरानो फिजिकेल फिटनेस नांगोन खारनाय बारनाय गेलेनाय सब नांगोन बेफोरखौ सम मथे गेलेनांगौ आरो सम मथे बेफोर खामानिखौ जों बाहायनांगौ जेरै गेलेनायखौ नांगौ होननानै आं बुंबानो जे गेलेनांगौ बेबो नङा सम दं क्लास दं नोंहा क्लास फोजोबनानै बेलासियाव गेले बा फुङावबो दफा गेलेनो हायो खिन्थु फुंनिख्रुइ बेलासिना मोजांसिन फुङाव फरायनायनि खामानि थायो आरो हमवर्कनि खामानि थायो मावना हैनांगौ फरायसालियाव उन्दैयानो जा गेदेरानो जा सबाव निजा खामानि थायो ओंखायनो बे खामानिखौ जों फागायना लानानै मावलाङोबा आं सानो जोंनि गेजेराव गोरों ओंखारबाय थागोन आरो गोरों ओंखारबाय थायोबा जों हयथ' सानसे समाव दहाय बुंनाय बायदि जोंनि रायजोखौ बुंनांगौबाबो जोंनो निजा मानसि नांगोन नङाबा दहाय बुंनाय बायदिनो जोंनि राजाफोरा सिगां रोङाबा फुजा होनोबो फुजारि लाबोमोन बे फुजारिफोरानो बांसिन बाहेरा मानसि लाबोदो गावसोरनि ओमफ्राय जोंनि मानसिया राजाफोरा जिहेथु हिसाब लानो रोङामोन ओंखायनो बेलेगनिफ्राय हिसाब लाग्रा मानसि लाबोदो जों जायखौ एकाउन्टेन्ट होनना बुङो इसोरो राजाफोरा हिसाब खालामना सान्थ्रिफोरनो फैसा होनायनि हिसाब लाखिनो बे मानसिफोरखौ लाबोदोंमोन आरो बे मानसिफ्रा बांसिन कनौसनि गावनि प्रफुल्ल मन्त्र दा जायखौ बुङो इसोरनि भागि गुस्थिया दा कनौसआव दं दाबो बुं आरो जोंनियाव बेखिनियाव बहुत बाङालि दं जि बाङालि न'फ्रा बेखिनिया खिन्थु माबायाव दं बेंगलाव दं उद्देश्यआ मा इयो मानसि गैया नालाय इसोरखौ लाबोदों नालाय फैनाय लोगो लोगो जाथि गुस्थिया लाना फैजोबदो दा आं गोलाव बुंला सुंद' बुंनायाव आं बेखिनिखौ बुंबाय ओमफ्राय बुंनानै उनाव जाहाथे गासिबो मानिलायनानै गावबा गाव फरायनायफोराव गोसो होयो बेखौ आं खावलायबाय बेखिनिखौनो आं बुंनायखौ आं फोजोबबाय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय लोगोसेनो खासिबारि लाइमोन हान्जा जानानै आं बै 15 आगष्टखौ लोब्बा लाखिनानै बै फिरफिलानि सोमोन्दै आं फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों जोंहा गासिबो मिथिगौ जोंनि भारतारि फिरफिलाया मोनथाम गाबजों दाजानाय गोजौनि गाबानो जाबाय मै गाब गेजेरनि गाबानो जाबाय गुफुर आरो बै गुफुरनि गेजेराव दङ अश'चक्र बै अश'चक्रआव गासै 24था सिन एबा गन दङ आरो गाहायाव दं गोथां गाब बै फिरफिलाखौनो संबिजिराव संनानै दिहुननाय सुबुङानो जाबाय डक्टर एस राधाकृष्ण बिथाङा जेब्ला भारत हादरा उदांस्रि जादोंमोन जेब्ला बिथाङा संसदआव बै फिरफिलाखौ फोरमायथिनाय जादोंमोन बिथाङा फोरमायथिदोंमोन दि मै गाबानो जाहैबाय अराय जोंनि धोरोमखौ भारत हादराव जेसेबां धोरोम दं बै धोरोमखौ अराय सैथोयै लाखिनाय आरो गेजेर गाबानो जाहैबाय गोथार सैथोखौ फोरमायनाय आरो गाहायनि गोथां गाबानो जाहैबाय बुहुमाव बिफां लाइफाङा जेरै गोमजोरै गसंनानै आलो गोजोनै बिफां लाइफाङाबो जेरै थांनानै थायो थिग बेबायदिनो भारत हादराबो बेबायदि थांनानै थाथों होननानै बिथाङा फोरमायदों आरो बै अश'चक्रखौनो बिथाङा फोरमायबावदोंमोन जेरै सोरखिया खारबाय थायो थिग बेबायदिनो भारत हादराबो खारबाय थाथों होननानै बिथाङा फोरमायनाय जादोंमोन बेखौनो आं एसेयावनो बुंनानै दोनथ'नाय जाबाय दानिया दंबावो जोंहा हाबाफारि मोसानाय लाइमोन खासिबारि लाइमोन हान्जानिफ्राय मोसानोसै एसे जायगाखौ माबा खालामनो हाबा ओइयाव लांसै लांबाबो जासिनसै दानिया आं आफादगिरि जानानै बै फिरफिला बिरहोनायखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय गासिखौबो गुरै खावलायहरनाय जाबाय जोंनि बै स्टेजआव गासिखौबो जयैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय सालायलांनो बा मावफुंलांनो थाखाय खावलायनाय थाबाय दिनैनि बे फुंबिलि समाव दिनैनि जे बे हाबाफारि जोंनि भारत उदांस्रि 15 आगष्टखौ जों दिनै फालिनाय समाव बे समाव नुजाथिफैनो हानाय जोंनि खासिबारि गामिनि मानगोनां
आफादगिरि आरो लोगोसे नेहाथारि आरो जोंनि लाइमोन हान्जानि मानगोनां आफादगिरि आरो नेहाथारि आरो जोंनि खासिबारि गामिनि गासै आइ आफा आरो आंनि लोगो लाइमोन सोद्रोमा नोंथांमोन बे समाव आङो जोंनि भारत उदांस्रि साननि हामलायनायखौ आङो बयनिसिमबो जासिहरग्रोनाय जाबाय। दायो जोङो जोबोद समनि आंखालनि थाखाय हाबाफारि बायदियै जोङो आगान सुरनो लादों। दायो गिबियावनो जोङो दिनैनि हाबाफारि बायदियै जायफोरा दिनै HS आनजादाव उथ्रिसार जानो हाबाय बे 2020 मायथाइयाव बिथांमोनखौ जोङो सिरिबाङै लिंहरगोन। गोबाव खालामालासिनो जाहाथे थाब थाबैनो सिखारना फैनानै नोंथांमोननि जिथुनिखि मान बावजानाय बेखौ लांफैनो थाखाय आं गुरै खावलायनाय जाबाय। सेथियाव जोङो हाबाफारि बायदियै जोङो मान बावनाय हाबाफारिखौ लानो सानदों। स्टिफेन गयारी देग्लायनि HS आनजादाव बिथाङा सेथि थाखोआव उथ्रिसारनो हादों। गासै 357 टटेल मार्क्स मोननानै पार्सेन्टेज 71% आरो गांसे साबजेक्टआव लेटार मोननो हादों। दा बिथांखौ मान बावगोन जोंनिनो खासिबारि गामिनि रायजो समाजनि मानगोनां आफादगिरि जसि औवारी। आखाइ खबनानै हो रायजोखौ। बिथाङा देग्लाय थांनाय बोसोरनि मेट्रिक आनजादावबो सेथि थाखोआव उथ्रिनो हादोंमोन आरो नै देग्लायनि बे HS आनजादावबो सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हादों। दा नैथियाव दङ जोंहा कनिका बसुमतारी। कनिका बसुमतारीखौ जोंनि बे स्टेजनि सिगाङाव फैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। बिथाङा मोननो हादों गासै 294 टटेल मार्क्स। बेनि पार्सेन्टआ 58.8%। दा बिथांखौ मान बावगोन जोंनि खासिबारि गामिनिनो मानगोनां मनेश्वर गयारीया। आखाइ खबना हो रायजोखौ। दायो थामथियाव दङ जोंहा सिसिलिया बसुमतारी। सिसिलिया बसुमतारी देग्लायनि HS आनजादाव मोनफुंनो हादों गासै टटेल मार्क्स 249 पार्सेन्टेज 49.8%। दा बिथांखौ मान बावगोन जोंनि खासिबारि गामिनिनो महेन्द्र औवारीया। ब्रैथियाव दङ जोंहा निमा गयारी। निमा गयारीखौ जोंनि बे स्टेजनि सिगाङाव फैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। बिथाङा मोननो हादों गासै टटेल मार्क्स 207 पार्सेन्टेज 41.4%। दा बिथांखौ मान बावगोन जोंनिनो लाइमोन हान्जानि मानगोनां आफादगिरि बिजु गयारीया। आखाइ खबनानै हो। दा जोङो देग्लायनिनो HS आनजादाव जोंहा उथ्रिसार जानो हाबावनाय जोंहा सासे दंबावो लास्ट दिजेन औवारी। दिजेन औवारीखौ जोंनि बे स्टेजनि सिगाङाव फैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। बिथाङा मोननो हादों देग्लायनि बे HS आनजादाव टटेल मार्क्स 187 पार्सेन्टेज 37.4%। दा बिथांखौ मान बावगोन जोंनिनो खासिबारि गामिनि मानगोनां लोखिकान्त औवारीया। आखाइ खबनानै हो। जोंहा समनि आंखालनि जाबाय नालाय टटेल मार्क्सखौबो होनलायला डाइरेक्ट पार्सेन्टेज। दायो जाहैबाय जोंहा देग्लायनि HSLC आनजादाव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ मान बावनाय। सेथियाव दङ जोंहा प्रीति गयारी। प्रीति गयारीखौ जोंनि बे स्टेजनि सिगाङाव फैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। बिथाङा मोननो हादों गासै पार्सेन्टेज 71.8
6%. दा बिथांखौ मान बावगोन जोंनिनो खासिबारि गामिनि बारग' गाहाय आफादगिरि दारेन गयारिया। आखाइ खबनानै हो। Putty, just 1 minute. जोंहा जोंनि गामियाव देग्लायनि HSNC आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिनो हानायलाय सेथि थाखोआव माबोरै उथ्रिनो हाखो आरो माबायदि मोनखो ओरैनो जास्ट सुंद'यै आरो सेथि थाखो मोननो थांनायाव माबायदियै फरायनानै बा सेथि थाखोखौ उथ्रिनो हाखो ओरैनो जास्ट सुंद'यै बुंनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। खुलुमबाय गासिबखौबो। जेनेबा नोङो देग्लायनि HS आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनानै माबायदि मोनखो? आं मोजां मोनदों। आरो बे सेथि थाखोखौ उथ्रिसारनो हानायाव नों माबायदियै बेसेबां घन्टा फरायनाय बेसेबां गोबाव सम फरायनाय बेखौ बुंनानै हो। आं मिनिमाम 6 hours फरायोमोन। 6 hours। नोङो 6 hour फरायनायाव जास्ट 71.6% मोननो हादो। ना नोङो बिसिमल' मोननो आसा दंमोन ना बेनिख्रुइ बांसिन मोनबावनो गोसो दङमोन? आं बेनिफ्राय बांसिन मोननो नाजादोंमोन नाथाय हायासै। नाथाय मानो हायासै? मिथिया, गोबाङानो मिथिया, बेखौ मिथिनांगोन। बेनिखायनो जों दिनैहाय जेसेबां मोननो आसा खालामदों बेनि जाहोनावनो मोननो हाया। जों सिगांनो डिसाइड खालामनांगोन। दा बिनानावनिसिम साबायखर थाबाय। गोजोन्थों। थेंक इउ। दा नैथियाव दङ जोंहा जवाहरलाल गयारी। जवाहरलाल गयारीखौ जोंनि बे स्टेजनि सिगाङाव फैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। बिथाङा मोननो हादों देग्लायनि HSLC आनजादाव 58.5% सेकेन्ड डिभिजन। दा बिथांखौ बरायगोन जोंनिनो खासिबारि गामिनि मानगोनां महिलानिफ्राय फागुनि गयारिया। थामथियाव दङ जोंहा तुषार औवारी। तुषार औवारीखौ जोंनि बे स्टेजनि सिगाङाव फैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। फैयाखै? अके। नेक्स्टआव दङ जोंहा हलिराम औवारी। हलिराम औवारीखौ जोंनि बे स्टेजनि सिगाङाव फैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। हलिराम औवारीया सेकेन्ड डिभिजन मोननो हादों। टोटल 278% 46.3%। बिथांखौ मान बावगोन जोंनिनो खासिबारि गामिनि बारग' नेहाथारि मानगोनां थिरेश्वर बर'आ। लास्ट but not in the list जोबनायाव दङमोन जोंहा हिरामणि मोसाहारी। हिरामणि मोसाहारीखौ एबसेन्ट होननानै खोनादों जोङो। दा जोंहा एसेयावनो दिनैनि बे मान बावनाय हाबाफारिया जोबनानै फैबाय आरो आङो सासे मानसिखौ ओरैनो सुंद'यै सोंथि सोंबावनो सानदों। स्टिफेन गयारीखौ दसे सम ओरैनो जास्ट 2 minutes फैनो थाखाय सिगाङाव खावलायहरबावनाय जाबाय। सरि जोंहा समनि थाखाय गोबां सोंनायफोरखौ सोंनो हायासै आरो बिथांमोना मा जिउआव एम लादोंमोन बा मा थांखि लादोंमोन जों बेखौबो सोंनांगौमोन। कारन दिनै जोंनि गामियाव जोङो गोबाङानो जोङो दिनै जोंनि गामियाव फोरोंगिरि बा प्रफेसर बा डक्टर इन्जिनियार IPS अफिसार दिनै जों बेफोरखौ नुनो मोनाखै। जों बेखायनो दिनै बिथांमोननि सिगाङाव जोङो मा थांखि लादों बेखौ सोंनो नांगौमोन। बाट जोङो टाइमनि बिराद दंमोन। कुनु दा जोंनि SD प्लेन बर'फोरनि गेजेराव बेफोरबायदि जाना फैदों। थारमाने दा जोंबो नुयो थारमाने
दा फरायसाया सानो आं इखिनि पारसेन्टखौ लानानै आंनिया जागोन खिन्थु इदि नङा थारमाने जों जि हायो थारमाने जों माने बुरजाखौनो जुजिखानांगौ आरो दा हमना ला सोरबा बायदिया सानो आंनिया फार्स्ट डिभिजन ओरैनो थाबानो जागोन बिदि नङा थारमाने जों जिमान हायो थारमाने गोजौ लेभेलखौ नायनांगौ होमबासो जों थारमाने जोंनि लुगैनाय बायदि जायखिजाया मोनगोन आरो दा बिदिनो जोंनियाबो जाना दं जेनेबा जोंबो जि जुजिदों ओमफ्राय बेखौ मोनाखिसै मोननायालाय खस्थ'खौथ' खालामखानांगोन बयबो बेनिखायनो गासैखौनि आंनि फंबाय बिनानावफोरखौ बुङो जे नोंसिनिया टाइमा दानो थारमाने ओइचएसआव दा जि मेट्रिकआव जाबाय बे थांनाय आरो मलाव फैफिना बेनिखायनो दा नोंसिना नेक्स्टनि थाखाय नायनांगोन आरो जे नोंसिना ओइचएस दंबावो ओइचएसफोरखौ मोजाङै फरायनानै मोजाङै उथ्रिसारनो नाजाबानो जागोन आरो खमैबाबो एसटिफोरनि थाखायबो दा 85% जेबो नङा मानो होनबा नाय दा जोंहा ब्रादार मनज मोननि कलेज बायबाय नाय दा एसटिफोरनि प्लेन थाखायनो काटअफआ फैदों 87% दा जोंफोरबायदि 71%आ ओरै नायहरबाबो नायहां नुहुरा बेनिखायनो दा आं फोरमायनो सानोदि गासिबो गोसोना फरायखा आरो मेनलि टारगेट खालामखा 85% दा बेनिखायनो आं बुंनानै आङो रायजोनि सिगाङाव बेखिनिखौनो बुंनानै थादोंमोन जाबाय फंबाय स्टेफेनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय दायो जोबनायाव आङो देग्लायनि बे HSLC आनजादाव आरो HS आनजादाव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरनिसिम wish you all the best for your bright future